हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ नोंथांमोननो बावहरग्रोनाय जाबाय लोगोफोर। दिनै माने आङो मोनसे लकेशनाव फैदों आरोना नोंथांमोननो ब्लग भिडिअ बानायनानै देखायनो थाखायहाय। दा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, जुदि आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला फल' खालाम आरो लाइकखौ होनो दाबाव आरोना लोगोफोर। दिनै गोबां मानसिफोर फैदों, माने गोबां भिर जानानै दं आरोना गार्डेना। नोंथांमोना जोबजासिम नायलां, बेनि भिउखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दं। थौदो बिदिब्ला लोगोफोर। नै बेफोरनो लोगोफोर भिउआ, सारिगिदिं ग्रिन आरोना, पुरा ग्रिन, मानसियानो मानसि जानानै दङ। माने बे गार्डेनखौ मोनसे फ्रिडम पार्क होननानै बुंनाय जायो। नोंथांमोनाबो फैनो हागोन जुदि फैनो गोसोब्ला। नायलांबाय था।